जाबो मानसिथ' सानदों सोर साफायगोन साफायगोनथ' मेरला ओइलाय सौबिन मोन दं साफायग्रा दं माथो बे साफायग्रा दं र' मेरला जायगायानो थोलासो जोंहा जि दावराव ओमफ्राय ना स्टेजआव दंबा रायजो राजा गासैखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय गराय खावलायहरनाय जाबाय आरो लोगो लोगोनो सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गराय खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय खुलुमबाय आरो खेबसेबाव खुलुमबाय गलाघाट बेयाव नुजाथि फैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय देग्लायनि रंजालि बैसागुआ बोरै थांखो रायजोफोर नोंसिनिया मोजां ना आंनाबो बिराद मोजां थांदों गोदान गोदान जायगा नुहैबाय गोदान गोदान मानसि लोगो मोनहैबाय अनजाबाय बिराद मोजां थांदों नाथाय नै फैयै फैयै बैसागु बोथोरखौ बिदाय होनायनि समानो जालायलांबाय नङा होमबा बेनिखायनो एसे दुखुबो मोनदों आङो रंजालि बैसागुखौ माबा बिदाय हरनो गोसोआनो जाया माथो ना रंजालि बैसागुखौ बिदाय होनो गोसो जाया मानोना रंजालि बैसागुआ जों बयबो गेदेर उन्दै आबै आबौ बयखौबो खौसे खालामो जों बयखौबो रंजाहोयो खौसेथिखौ लाखिबाय थायो बेनिखायनो माबा रंजालि बैसागुखौ दाथां मोनबाय थायो आंहा गोसो सिङाव नोंसोर थांजानो लुबैदों नामा आंबो लुबैथारा एसेबो माने रंजालि बैसागुआ माने बोसोर बोसोर थालांबाय थाथों बेबायदि सानो आरो आंहाबो एसे प्रग्रामफोर मोनबाय बायो नालाय रां राजाफोराबो फैबाय थायो ओंखायनो बैसागुखौ आङो बोसोर बोसोर थांबाय थानो लुबैयो आरो जियानो जा गलाघाटआव आंनि फार्स्ट टाइम आं आगोलाव फैफेराखैमोन बिराद मोजां मोनदों गलाघाटआव फैनानै मानसिफोराबो बिराद अनसुलि बिराद अनबाय जायगाफोराबो हाजो सेर सेर बिराद नायनो मोजां सापात बागान मोसानोसै नामा एसे जिरायना थानो मोननाय नङा खिन्थु बयबो मोसाफानांगोन नोंथांमोन बयखौबो लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ लोगो मोनहोनायनि थाखाय आं रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बानजायगिरि सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफाद अर्गानाइजार्स बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर नोंथांमोन बायदि बयखौबो लाभलि अडियन्सखौ लोगो मोनहोनायनि थाखाय गोजोन्थों Yeah.
गोबारैनो